मा थांनो नागिरदों आच्छा सोरनि आखल जाखो बेखौ दानसिग्राया आसरित मोनबायलां हानायसो बियो सिखा खंखाइजों हानायसो सिखा खंखाइ बा ब्लेडजों हानायसो बियो नाथाय बेबायदि हायो नामा सोरबा बारिखौनो हासिजोब्बाय दुखुनांथावथाव मालायनि बोरमा दाउ अमाखौ बुनो बानानै बाथुल गावनो बानानै जों बेरा होदों थालिराव नै मोनजोब्बायसो बे गोग्लैनानै थाबाय गैला लेब्रा खालमासिगोन होनबा हाग्रा एवफैनांसिगौ दाखालिसो एवदोंमोन आङो बारा गोबाव जायाखैनो मानखौ लोबफिनजोबलायबाय ओइ डार्लिं मा खालामफैदों नों हा ना हरलाय ना हरलाय माथो आरो बेजोंबो हाफ्लंबावबाय नुवाखै सोरनि आखल जाखोब्रा बे मारै बिदि हाफ्लङो आसरित गोसोनि मानसि नुवाखै बेफोरबायदिखौसो हाफ्लंलाङोलै नुवाखै बोरमाया हाबनानै जाजोबनांसिगौ आरो बेजों थैनो बायदि गोसो गाज्रि मानसिफोर दंलै खाथियाव माइया ओंखारजोब्बाय ओंखारबायानो कार्तिक गासा सावदों जाहा नायलांदो लोगोफोर साबस्क्राइब खालामना होलांदो अननानै बुराया रायज्लायनो लाजियो एसे माइया ओंखारबायलै ओइथिंनै दहाय बेयाव मा खहे थुखो हाबाब बिदि नारखि जायो जाहैदों थालिर गांखं होबायलै दिनै बिस्थिबार ना औवाबो दाननो मोना थाइगिर बिफाङाव होयो मानसिफ्रा होजायो बेयाव जेवारिखौ बसायबानो जाबाय सोरां बारां खालामबाय थारमाने माइया मोजां ओंखारबाय गाहायावसो सावखानानै माबानांगौ जाया होनबा बारजों दा माबानाय ए खामबाथाय जेबो जाला मोनसे मोनसे थिखोबानो जायोमोन ना खलथाखौ एसे गोलाव खालामनांगौ बे गोमोरबाय थाखासिगोन आगरबाथि सावना गालांसै
आं सावनो खेबबाय नामा रायलायबावबाय गंथाम लादोंब्रा गंनैल' खासै बुलेट दे खनसेयाव थाव फुनबाय बोरै बिलिर बोदों ओमफ्राय माइखौ दोनखागौ दा गोदानसो नालाय हिनजावा ओरैथिंबो थाव फुननाय जादों आरो गनसेयाव दै सान्थि सारदों खेबथाम खालामदो खल'फोरसो होनदोंब्रा होनद' खेबनाङा बाल बेखौ होनब्रा खेबनाङा होन आं खेबबा होना दे खेबासो जाबाय खेबबावनोसो खुलुम खान्थु फरायना खुलुमाबो मुङाबो डाइलगसो होबावदों नों मानो केमेरा खेबबाय थादों ओमफ्राय दे नोंखो दा खेब माइया नै ओंखारजोब्बाय नैबे मा जानो एम्बु खुगा ना ओमफ्राय मा बोर बिखो मा दे खोन्थालाय माइ बुरजा ओंखारनांगौ होननांगौ जाबाय थांसै खल'फोरसै फैर' आं नोंखौ ओरै फै दे बेयावनो मालाय मोनबावबायसो सिटुएसन इज भेरि बेडसो जाबाय जायगाया हाग्रा जाजोब्बाय फैयैयानो गोबाव जाबाय माइ गायखांनानै गैया आच्छा सोरनि आखल जाखो बेखौ दानसिग्राया आसरित मोनबायलां हानायसो बियो सिखा खंखाइजों हानायसो सिखा खंखाइ बा ब्लेडजों हानायसो बियो बेबायदि हायो नामा सोरबा
फाग्लानो गोन्दो गोन्दो फाब नांगोनलै बिदिया माइरिबो जोङो जिब जुनारखौ बाथुल गावनो अन्थाइ गावनो बुनानै हरनो बानानैनो जोङो बेबायदि बेरा होदों मालायनि बोरमाखौ होननानै आंनाबो दं न'आव मालायनाव उपद्र खालामो फाग्लासो नङाबाथ' आंनाव मेरला बोरमा थैलाङो आं बुनांगौबा बारिखौनो हासिजोब्बाय दुखुनांथावथाव मालायनि बोरमा दाउ अमाखौ बुनो बानानै बाथुल गावनो बानानै जों बेरा होदों बिसिना माबा बेराखौ हासिफैयोसो फाब नांगोनलै बिदिया गोसो गाज्रिजों हासिदोंबा फाब नांगोन गासिबो थाइसे थाइनै थाखाजों जायाखैना बेयो खस्थ' खालामनायसो देहा बोलो फैसा थाखा गासिबो गारजोबनानै खस्थ' खालामनायसो सिगां नैबेयावबो हासिबाय आरो हरैबो हासिबाय जागोन सादे बारनो हायाखिसै आइयो हेलिकप्टारजोंसो लेन्ड खालामना हैनांगौमोनलै हेलिकप्टारजोंसो औ बे गोजौआवसो गानांगौलै जायासै आं उल्था बारबाय गोजानथार नालाय दुब्लियाबो